दिनै 1 मे एबा बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सानाव बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर जारिमिन सोरजिजानायनि लामायाव। दिनैनि सानाव बड'फानि मुङाव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव दोंसे लामा बड'फानि मुङै बेखेवगोन। बेजों लोगोसेनो बड'फानि गुफुर गोजौ मोनसे मुसुखाबो गायसननाय जागोन। बड'फाखौ मान बावनानै दिल्ली नोगोर खुंथाया खोला दिल्लीनि लाला लाजपत राय मार्गनि मोनसे बाहागोनि मुंखौ सोलायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग खालामगोन, जेराव थागोन बड'फानि गोजोर मुसुखा। बर' हारिनि मोनथाय सिनायथि आरो जौगानायनि थाखाय मेंनो रोङै हाबा मावलांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाया दिल्लीयाव फसंजानाय लोगो लोगोनो बर' माहारिनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव सिनायथि होगोन। बे गिदिर आरो जारिमिनारि हाबाफारिया दिनै बेलासिनि 4 रिंगानिफ्राय जागायगोन। गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव खुंजानो गोनां बे हाबाफारियाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बेनि अनगायैबो बे फालिथायाव दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', दिल्लीनि मेयर राजा इकबाल सिंह, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीजों लोगोसे गोबां मन्त्रि, एमएलए, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन। मख'नो गोनांदि दिनै बेलासियाव गोदान दिल्लीयाव खुंनो गोनां बे जारिमिनारि हाबाफारिखौ आसामनि दाब दाब जायगाफोराव दिन्थिनो थाखाय डिसप्लेनि राहा लानाय जादों, जायनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाफोरानो दिल्लीसिम सौहैयाब्लाबो गावनि जायगायावनो थानानै बे गिदिर हाबाफारिखौ नुनायनि मोनसे खाबुखौ होनाय जादों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 19 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।